लोगोफोर आं दिनैहाय संनो नागिरदों खुमब्राजों दाउ लोगोफोर। ओमफ्राय आं थावखौ सेरखाबाय, ओमफ्राय नैबे जाबाय लकेल दाउ लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय सामब्राम थाव सेरगासिनो दङ आङो लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ आं दिनै बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो थाव गुदुङाव सामब्रामखौ मोजां एवनानै लाग्रोदों आरो एसे खामफ्राम खामदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दाउ बेदरखौ होबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै एवगासिनो दङ लोगोफोर। दायो आङो संख्रि एसे हरनानै लाग्रोखाबाय लोगोफोर, जाहाथे एसे दै ओंखारो आरो एसे बेदरा रबो लोगोफोर। आंना बेदरा नैबेबायदि फ्राम जि मोजां जाबाय लोगोफोर। आं बेयाव फानलु संख्रै सामब्राम गुफुर जिरनाय गासैखौबो होजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय खुमब्रा लोगोफोर। ओमफ्राय खुमब्राखौबो हरनानै लाबाय, बेदरखौ मोजां एवनानै लाग्रोबाय। ओमफ्राय जिखिनि माने होनांगौ बेखिनिखौ होखाजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आं खुमब्राखौबो हरनानै ओमफ्राय एसे एवफिनबाय आरोना। खुमब्राया एसे दै ओंखारगोन नालाय लोगोफोर, नैबेबायदि एवबाय आरोना। एसे गोबाव एसे माने दै ओंखारजासिम एवगोन आरोना खुमब्राजों लोगोसे दाउ बेदरखौ। ओमफ्राय ओरैजाय नै आङो गाइखेरबो फुदुंगासिनो दङ। साहा लोंनो थाखाय गाइखेर फुदुंदों लोगोफोर। आं गाइखेरखौ एसे फुदुंनानै लाग्रोबाय। दायो आङो दै एसे हरनानै लाबाय लोगोफोर। दायो गोबाव खोबहाबनानै होनोसै, जाहाथे खुमब्राया गुरै जायो लोगोफोर। दायो ओंख्रिखौ खोबनानै होबाय लोगोफोर। ओमफ्राय आंना नै बिथिं साया जाबाय लोगोफोर। साखौ हैनानै लाग्रोनोसै। नै आंना खुमब्राजों दाउ बेदरा जि मोजां मोनबाय लोगोफोर। नै दैखौ एसे रानहोबानो जासिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय साखि नायनानै संख्रि नांबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओंख्रिया मोनखांनायनि उनाव आं बे सारायावनो पापर एवबाय लोगोफोर। ओमफ्राय आं नै पापरखौ एवबायानो, ओमफ्राय माखासे एवखांबाय। ओमफ्राय गेजेरनिफ्रायसो आं भिडिअखौ लाफिननाय जाबाय लोगोफोर। माने मबाइल हमनानै खस्थ' जायो नालाय लोगोफोर, बेनि थाखायनो आङो माने गासैखौबो भिडिअ लाजोबनो हायाखै आरोना। पापर बानायनायखौ नै आंना रेडि जाजोब्बायानो पापरा लोगोफोर। पापरखौ एवखांबाय, ओमफ्राय साराया जा गोसोम जाखाबाय। ना फ्राय खालामनाय, पापर फ्राय खालामनाय, दाउदै एवनाय, पटल एवनायजोंनो गोसोम जाजोब्बाय। ओमफ्राय आं दायो नैबे प्लास्टिकखौ सोना दोननोसै आरोना लोगोफोर, जाहाथे बार हाबालासिनो पापरा देम जाया। नै आंना सोखांबायानो पापरखौ प्लास्टिकआव लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौ दोननानै होनोसै आरोना लोगोफोर गोजौआवहा। ओमफ्राय गासैबो संनायफोरा गासैबो रेडि जाजोब्बाय। नैबे जाबाय खुमब्राजों दाउ। ओमफ्राय नैबे हरकेसाव दङ दाउदै आरो पटल, सिङावहा पटल दङ लोगोफोर। दाउदै फ्राय खालामखांबाय। ओमफ्राय नैबेयावहा दालि ओंख्रि दङ। आं दालि ओंख्रिखौ देखायथ'ला, आलासिफोरा बुरजाथार नालाय, ओमफ्राय बेखायनो जि बुरजा संखादों लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाय नै बिथिं अमा बेदरजों आरो खुमब्राजों संगासिनो दङ लोगोफोर। माने अमा बेदर जायि दाउ जायि बिदिबो दं नालाय, ओमफ्राय अमा बेदरबो संदों आरोना। अमा बेदरजों खुमब्राजों संदों बेखौ लोगोफोर। आं अरदाबाव संबाय बनजों, माने फाजाया एसे बुरजाथार नालाय बेनि थाखायनो गेसाव सङासै आरोना बेखौ लोगोफोर। ओमफ्राय नै गासैखौबो आं खोबनानै दोननोसै। खोबाखैमोन आङो, एसे माने गुसु जाथों होननानै। ओमफ्राय दायो खोबनानै दोनबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय बाबाया मिथाइ लाबोदोंमोन आरोना लोगोफोर। जा गोथावखा नैबे केकआ। ओमफ्राय गाइखेर साहजों जा जानो गोथावखा। ओमफ्राय जों इसे जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ आं फ्रिजनि सायावनो दोननानै होबाय लोगोफोर। दायो बेलासिनि साहा लोंबा जानांगौ नालायथो।
लोगोफोर जोंहा दिनैहाय आलासि फैदों आरोना लोगोफोर बाजै फैदों माने आंनि हासबेन्डनि बिब' आलासि फैदों ओमफ्राय बिनि थाखायनो गोबां आइटेम्सफोर बानायदों आरोना लोगोफोर जेरैहाय अमाजों खुमब्रा आरो खुमब्राजों दाउ बेदर दाउदै पापर ओमफ्राय ओंख्रिया दालि आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मा मा बानायदोंथाय गोसोआव गैला जिखुनु बानायदों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननि एसे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामलांबाय थागोन आरोना नोंथांमोना भिडिअ गेजेरजों नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दायो संगासिनो दं आरोना लोगोफोर जा गरमखा ओमफ्राय संगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर आंना ओमफ्राय अमा बेदर संनायाबो जाबाय नै खुमब्राजों अमा बेदरहाय लोगोफोर बियो जि मोजां मोनखाबाय आं दायो बेखौ बोखांनोसै आरोना लोगोफोर मोनबाय बियो लोगोफोर गासैबो जोंहा मोनजोब्बाय नैबे जाबाय खुमब्राजों अमा ओमफ्राय नैबे जाबाय दाउदै दहायनो देखायखादों आं ओमफ्राय नैबे जाबाय खुमब्राजों दाउ ओमफ्राय नैबे जाबाय पापर लोगोफोर ओमफ्राय आंना मोनसे पार्मानेन्ट खामानि दङ जेरैहाय अमानि दाना रुनाय लोगोफोर नै रुगासिनो दं दासो रुहांदो ओमफ्राय आं दहाय गाइखेरखौ नै माबादों गाइखेर फुदुंदोंमोन ना लोगोफोर फ्रिजआव दोनना हैनोसै फ्रिजआवनो जेबो गैला जोंहा हा औ नैबे जाबाय पटल लोगोफोर ओमफ्राय नैबे जे दाउदै ओमफ्राय नैबे मा होनो खुमब्राजों दाउ ओमफ्राय नैबे खुमब्राजों अमा लोगोफोर रेडि जाजोब्बाय दैया समखौनो मोनाखै नै इथि नै सना नै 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 इथि नाहर ओमफ्राय मालाय दौगोन र' आयै आबा सना नायलाय नायलाय खुगायावनो हाबासिदों जि मोजाङै रिसिसिउ सुदोंमोन आव आगै दे आव अनो आव होनना बुङो खर'आव आव आगै आव दे आव दे सना लामा ससेयाव बिफाखौ नुनानै आं लामायाव लांदोंमोन मरदसाखौ ओमफ्राय बिफाखौ नुनानै जाला लोगोफोर गारि सालायनो नागिरबाय बिफाजों थानो लुगैनायानो लोगोफोर नायलाय नायदो लोगोफोर आं मोनानि थाखाय नैबे साहा बानायगासिनो दङ ओमफ्राय नै फारसेथिं ओंखामबो जानदों लोगोफोर कुकारावहा ओमफ्राय साहाबो जानगासिनो दं आरोना लोगोफोर कारेन्टआ थांलाय फैलाय जाबाय थादोंहाय जोंनिया साहा फुदुंगासिनो दङ मोनानि साहा लोंनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मा ओंख्रि संगोन जादों ओमफ्राय नैबे भलखौनो दिनै हानोसै आरोना भल आलु संना होनोसै खोमसिसि कारेन्टआनो गैया नै सायाबो गोदौबायानो नै आंना लोगोफोर